खुलुमबाय रायजोफोर गिबियाव किथां किब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नोंथांमोना बे एखे समावनो नायबाय थानो हागोन। रायजोफोर जों बे समावहाय गामिनि रायजो राजाफोरा सोर सोर मा बुंदों नोंथांमोननो आङो खोनासंहोनो सानदों। नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय। जों जेरावबो होआ जा हेक्टारावसो होयो। जोंनि बोरायखौ नांगालनि मानसिया आर्मि लानानै बुथारदों। आंना बोराया दा गैला ओंखायनो थैलाय उजिलाय जों नांगालावबो हरहोआ। बहानि मादों आं मुजा बस्तिनि बस्ति माइ खामला हानाय माने बिसोरो होसोयोमोन जोंखौ नांगाला। ओंखायनो जों गाज्रि मोननानै दं दा। ओंखायनो बिसिनि सावगारियाव जों थैब्लाबो बर होनो हाया। फजरालि दिनै जोंनि हानि समस्याया रावहाबो समाधान जायाखै। बिपिएफआ 15 बोसोर सलायबाय मानो दिनै जोङो कास्ट लाइनाव थानो गोनां जाखो, मानो दिनै जोङो फरेस्ट लाइनाव थानो गोनां जाखो। इउपिपिएलआ 5 बोसोर सलायबाय मानो दिनै जोङो फरेस्ट लाइनाव थानो गोनां जाखो, मानो कास्ट लाइनाव थानो गोनां जाखो, मानो दिनै जोङो एभिक्सन खालामजानो नटिस हरजानो गोनां जादों। दिनै निश्चय जों बयबो खोनाबायना गामिनि रायजो राजाफ्रा बबे सरकारखौ हास्थायदों आरो बबे सरकारा बर' हारिनि थाखाय मोजां मावदों बिनि सायावहाय जों बयबो मिथिखाबाय। आरो फारसेथिं जोङो नुनो मोनदों जे बिपिएफ पार्टिनि माखासे सापर्टार्सफ्रानो बिपिएफआव हाबनानै माला गाननो नागिरनाय ओरैबायदि लासिंसिं बुंनो थाङोब्ला दै रायजोफोर ओरैबायदि लासिंसिं जानानै दङ जोंनि बर'नि पार्टियावहाय। दा जोङो बेफोरखौहाय सिन्था खालामोब्ला बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रा लाजिनो रोङा मिथिबाय दा। दा बे समावहाय आङो नोंथांमोनहाय मोनसे भिडिअ दिन्थिनो सानदों। नोंथांमोना नै ओरैबो नाय बे भिडिअखौहाय ओमफ्राय ओरैजोंबो नाय बे भिडिअखौ। आगसि आगदा मोननैबो आंनि साइडआवहाय भिडिअ दङ दे। दा बे मोननै भिडिअनि सायावहाय आं बाथ्रा बुंनो सानदों। नैबेयो जाहैबाय बिपिएफ पार्टिनि ओमफ्राय नैबे फारसेनिया जाहैबाय इउपिपिएल पार्टिनि। दा बिपिएफ पार्टिनि नैबेयावहाय इउपिपिएल निफ्राय मानो बिपिएफआव थांदों बिनि फिननायखौ हयथ' रायजो राजाफ्रा मोनथियाबो जानो हागौ, हयथ' इउपिपिएल खौनो गाज्रिथार होननानैबो सानदों जानो हागौ। नाथाय सिङाव बाथ्राया मा नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासंब्लासो मिथिगोन रायजोफोर। नैबे मानसिया बेलटिनिनोखा आरो बे मानसिया बिपिएफ पार्टिनिफ्राय इउपिपिएल आव हाबनायनि मानसिखा। जाहोना जाहैबाय इउपिपिएल पार्टियावहाय माखासे रां बुथुमनो मोनगोन साननानैहाय बिथाङा हाबदोंमोन आरो बुथुमदोंमोनबो रांखौहाय। मोनथामख्लाय स्किम लानानै खामानि मावदोंमोन होननानै आङो मिथिनो मोनदों। दा बे आं बुंनाय बाथ्रा नङा दे रायजोफोर। बे बाथ्राया जाहैबाय नैबे गामियारिनि रायजो राजाफोरनिनो खुगानिफ्राय बुंनाय राव बियो। नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना खोनासंदो नैबे बिथांमोननि बुंनायावहाय। मैया दे हाग्रामा सारनाव जोंनिफ्राय 12-13 जयनिं जादों जों बेखौ नुनो मोनदों। नाथाय बे जयनिं जानायफोरखौ जोङो ओरैबायदि जोङो माने जोंनि थाखाय जों गोजोननायसो मोनदों बिथांमोन थांनायखौ। मोनसे बिनय ब्रह्म होननाय बिथांखौ आं बुंनो सानबाय। बिनय ब्रह्म बिथाङा जोंनि फेरेंगा सारखौ 49 चिरांखौ जोदोना जोखांना गालांदों होनना बुंदों। बिहा मा प्रुफ दं? बे बिथाङा सासे बेलटिसोखा आरो जोंनाव सुबिदा लानो जयनिं जाफैदोंमोन। बिथाङा जयनिं जाफैनायनि सरकार दानाय लोगो लोगो बिथाङा दोंथाम लामा मावनो मोनदों। दोंथाम लामा मावनो मोननानै बिथाङा बिराद सुबिदा मोनदों, खामायनो हादों। ओमफ्राय दा बिथाङा मा बुंदों मैयाहाय जेबो मावाखै। माबोरै मावाखै बुंनो हाखै बिथाङालाय? जोंनाव दा दैया 39टा दै खुरबाय, 21टा दंखल आरो 18टा जेजेए मावनाय जाबाय। आरो जोंनि हाथिसार हिसाबै जों गोख्रों बुङोदि जोंनि बे हाथिसाराव 37टा गामिया हाब्रु गोनां मोनसेबो लामा गैला। क्लियार? ओमफ्राय दिनै बिनय बिथाङा दिनै माब्रैथो बुंनो हाखो? बिनि मेगना नुवाखै नामा? गावनो दे दोंथाम लामा मावनो मोनजादों सरकार दानाय लोगो लोगो। बेखौ रायजोआव नुवाखै नामा? बेखौ जोङो गोख्रोङै बुंनो सानदों। बिथाङा लाजिनांथाव बाथ्राखौ बुंना लानो नाङा। बिथाङा बेलटिखाखाय
सुबिदा लानो फैदोंमोन सुबिदा मोनखांनानै आरो सुबिदा लानो थांदों बिथाङा नाथाय बिथांखौ मिथिगौ दे बे जायगायाव माबायदि थगायसुला मानसि दिनै बिपिएफनि बिथांमोना दिनै बिथां थांनाय लोगो लोगो जोंनाव खोथा होगासिनो दङ मानो होनबा बिथांमोननि महरखौ नायनो बायो माफा गुनजेर हिसाबैहाय दा जोंनाव दै गाबोन समफोर दिनै दैफोर डिक्लेयार जाबानो लोगो लोगो गैयाबाबो जोंनाव 250-300 जन जयनिं जानो जोंनावहाय लिस्ट फैगासिनो दङ जोंहा जोबोद गोजोननाय दङ बिथांमोना दिनै बिपिएफआव थांबाय बिपिएफनि मोजां मानसिफोरा जोंनि इउपिपिएलआव फैनो थाखाय लिस्ट होगासिनो दङ बेखौनो जोंहा दुरबल गैया जों देरहादों खारथांखा सोरबा बिनयनि बुंनायजों जेबो गोहोम गोग्लैया बिनो मानो होनबा बेलटिखा जोंनि मावनायखौ माबोरै बुंनो हागौ बिलाय मानो मावाखै आं दा बुंबायना 39टा दंखल खुरबाय सिगां बिपिएफनि बेलायाव मोनबाल' दङमोन मोनथिबाय दा बेसेबां थगायनो हायो बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रा बेबायदि थगायनायजोंनो रायजो राजाफोरखौहाय खहा खालामगासिनो दङ बर' हारिखौहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि थगायनो गोरों बेबायदिनो सापर्टार्स मदद खालामग्रा रायजो राजाफ्राबो थगायनो गोरों रायजो मिथियो दा एसेबां थगायनो गोरों दिनै ससियेल मिडियायावहाय मोनफ्रोमबो खामानिखौनो जोङो रनजित बसुमतारी सारनिफ्राय 14 नंनि सिमानिफ्राय जोङो नुगासिनो दङमोन खामानि मावनाय दा बे 14 नंनि सिमाखौहाय रनजित बसुमतारी सारा खाम्फा बरगयारी सारनो हगारनायनि खारनावहाय बियो बावखुंग्रि बियाबावहाय थांदों नाथाय बेखौनो माखासे साननो हनो रोङि गावनिल' उदैनि थाखाय सानग्रा मानसिफ्रा खामानि मावाखै होननानै बुंनाय जोङो नुनो मोनदों रायजोफ्रा दा बिसोरबायदि मानसिनि थाखायनो हयथ' रायजो राजाफ्राबो नंगौबो सानदों जानो हागौ नाथाय जायफ्रा अन दा स्पटआवहाय थानानै बाथ्रा बुंदों बे गामिनि रायजो राजाफ्रा बिसोरनि बाथ्राखौसो जोङो खोनासंनांदों आरो नुदोंबो जानो हागौ गामिनि मानसिफ्रा रनजित बसुमतारी सारा मा मावदों मा मावाखै 17 बोसोर गांहाबनानै दै बेसेबांबा गोजानाव थांनानै रोगाहैनायनिफ्राय बारग'नाय बैसोर बायदि सुबुङा मा दिनैनि समावहाय सरकारखौ सिनाया नामा अब्ला जेब्लानाखि सरकारा फैफिनगोन बे समावहाय अब्ला नोंथांमोना मा खाफालाव आखाइ होनानै सिन्था खालामगोन नामा दानिया जों सावरायगोन नैबे हाग्रामा महिलारि सारनि मोनसे नुथाय भिडिअनि सायावहाय नोंथांमोना बे भिडिअखौहाय नुखाबाय हयथ' मिथिखाबायबो अब्लाबो खोनासं मा बुंदों ড্রাইভারক হুটকশন মই পয়সা দিব পারছি নাকি ভাড়া তেল ভরাব পয়সাটো দিছে পাইছে মই মাটি যে বিক্রি করছে ওটাতে খেল আছে 22 কোটি টাকার মাটি বিক্রি করছে মই এই গুৱাহাটীটো এইটো আপোনালোকে হিসাব লৈছে এইটোতে তেল ভৰাই আছো লয়া না লমটো কি হেমন্ত সর্বানন্দফোরাও লব মোদীফোরাও লব ভালে লম মই মাটি কিমান বিক্রি কৰি আছে 4.5 বিঘামান হব 22 কোটি বিরাট দাম हेलिकप्टार ड्राइभारनाव सोंनांगौनो हेलिकप्टारनि भाराखौ होनो हादोंना हायाखै बे हेलिकप्टार लाबोनायनि भारा होनो थाखाय गुवाहाटीयाव थानाय 4.5 बिघा हाखौहाय 22 कोटी टाका रांनि फानदों होननानैहाय हाग्रामा महिलारि सारा गावनि खुगाजोंनो बुंदों अब्लाथ' हाग्रामा महिलारि सारा जोंनि रायजो राजानि रां रुफाखौहाय जे बिटिसि एकर्ड जानानैहाय मोननाय रांमोन बेखौहाय जोंनि बर' हारिनि चिरां बाक्सा उदालगुरि डेभलप खालामालासे टाउनावसो हाबायनानै दोनदोंमोन क'क्राझार बायदियावहाय हाबायनानै लाबथुमदों गुबुन स्टेटआवहाय 9 थाख्लाय गेस्ट हाउस बानायनानैहाय गावनि पकेट खरसानि थाखाय बियो बिजनेस खालामदों बेसोमोन अब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथाङा फैसा गैया होननानै बुंदोंब्ला बै हाखौ फानदोंब्ला बै हाखौहाय सोरनि फैसाजों बायनायमोन बिलाय मबेनिफ्राय मोननानै बे गुवाहाटीयावहाय हाबायनायमोन बिलाय सिन्था खालामलाय बेनो सिखावनि सालाया खान्दा होननानै बुंनाया मिथिबाय दा जायखौ सिखावनि सालाया खान्दा होनो बेबायदिनो जायो दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनो निजे फोरमानखौ होबाय गुवाहाटीयाव हा दङ हा फाननानैहाय हेलिकप्टारनि भारा होगोन हेलिकप्टारनि भारा नङा थाव सोगोनसो होननानै बुङो मिथिबाय
भाराखौहाय इलेक्शन जोबब्ला होगोन यानिखि रायजो राजानि फैसाखौहाय भटआवहाय मोननाय फैसाखौ बे हेलिकप्टार भारायावहाय हरजोबगोन अब्लाबो रायजो राजानि थाखाय सिन्था खालामनायाव गैया बेसे थांदों बाथ्राया दिनैबो जों नुगासिनो दङ फारसेथिं एपिपि पार्टिया टिकेट होबाय 17 सा सुबुंनोहाय टिकेट होबाय दा सोर बबेयाव गोलैदो नायनानै लादो टिकेटआवहाय एपिपि पार्टिखौहाय सापर्ट खालामग्रा रायजो राजा नोंथांमोनाबो सिन्था खालामदो अनजालि दैमारि मेदामा सोर अब्ला रायजोफोर गोजोन्थों बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि